गुरैयालाय गुरैमोन दा जों थांगासिनो दं नलबारि कलेज एसआइ एग्जाम होनो थाखाय। लाइभआवनो ट्राइ खालामना नायनांगौ, मोनबाबो मोनाबाबो, माने आलसि जानाङा आरोना। लोगोफोर, भिडिअखौ साखावनोसै ना मा होनो? एग्जामखौ होखांबाय र' गाइस। दानिया मानसिफोरा सोंसै माबायदि लिरनो हादो कुइसन एन्सारफोरखौ, सोर बेसेबां लिरनो हादो सोंना नायनोसै। मोजां जायाखै? गोरा मोनदों ना गुरै मोनदों खिथादो। गुरैयालाय गुरैमोन, ओमफ्राय फरायासै नालाय हायासै। बिदिनो थिक-थाक एसे एभारेज। थिक-थाक। बेयावसो मोनगोन बायदिब्रा। बेयावसो मोनगोन बायदि। हिस्ट्रि बांसिन फैदों आरो हिस्ट्रि एसे